बर' आरो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्रा फैनानै UPPL नि जि मोनसे राजनिति मेल बेवहाय बयबो बाहागो लाफैदों आरो रोजा रोजा जोंनि माखासे सोद्रोमाफ्रा गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफ्रा जोंनि दोलोआव दिनै जगदान जादों। मोजां मोनसे थासारि फैदों। बिटिआर ओनसोलनि जौगानायखौ नुनानै, बिटिआर ओनसोलाव गोजोन फैनायखौ नुनानै, बिटिआर ओनसोलनि सोरगिदिं बयबो हारि माहारिनि अनलायनायखौ नुनानै, बे मोजां थासारिखौ नुनानै दिनै जोंनि दोलोआव बयबो ज' फैदों आरो बेवहाय बेखौनो फोरमान होदों जे फैबाय थानाय समाव जोंनि दोलोआनो बेवहाय बयनिख्रुइबो गोहो गोरासिन दोलो जानो थांगासिनो दङ आरो जोंनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा एबारनि लकसभा बिसायख'थियाव जोंनि माहारिनि गासैबो भटखौ 100% भटखौ लानानै दिल्लीयाव थांसिगोन। थांनाय 10 बोसोराव हाग्रामा महिलारी आरो BPF नि गोरोन्थिनि थाखाय थांनाय 10 बोसोराव जोंनि MP खौ जों खोमाना लादोंमोन, नाथाय जोंनि MP खौ जों फिन मोनफिननो थांगासिनो दङ। बिनि थाखायनो आं रायजो राजा बयखौबो साबायखर होदों जे बयबो खौसे जादों दिनै आरो बिथांमोनखौ बयखौबो फैगौ 7 अक्ट'आव जोंनि माहारिनि इयुनखौ नोजोर बोनानै बयबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जयन्त बसुमतारी बिथांखौ गोबां भटआव देरहाहोनो थाखाय आं बयबो खावलायदों। नब कुमार सरनिया बिथांनि सार्टिफिकेटआ फेक होननानै हाइकर्टआ प्रमान खालामबाय आरो बिनि थाखायनो बिथांनि नमिनेसना रिजेक्ट जाबाय आरो बिथांनि सायाव बे थगायनायनि जि मोनसे साजा मोननांगौ बेखौ उननि समाव आयेना होगोन आरो बिथांनि बाथ्राखौ हाइकर्टआसो मिथिगोन। दा बिनि थाखायनो नैबे समाव जों बुंनो नागिरो जे नब सरनिया देग्लाय इलेक्सन गेलेनो मोननाय नंला। बिथाङा जेरैखि जाया दखल खालामगोन बिथाङा बेबायदि जेबो थासारि गैला। मानोना फारसेथिं हाग्रामा महिलारी बिथांमोननि गोरोन्थि मावनाय बेफोरखौ लानानै गुबुन हारिफ्रा खौसे जादोंमोन, नाथाय दिनै जोङो गासैबो हारि हारिसाखौ लानानै खौसे खामानि मावनायलाय बे थासारिया गैला आरो जोबोद मोजां थासारि फैबाय। नैथि खेबारि चिराङा सोलोंथाइनि बिथिङाव मिथिगोन। नैथि खेबनि थाखाय चिरां डिस्ट्रिक्टआ आसामाव मेट्रिक आनजादाव बयनिख्रुइ हाइस्ट माने टपआव थानो हादों। दा बिनि थाखाय चिरां जिल्लानि एडमिनिस्ट्रेसन, सोलोंथाइ बिफान, फरायसाफोर, फोरोंगिरिफोर, गार्जेनफोर आं बयनोबो कंग्रेचुलेसन होयो आरो दिनै गोजोन थासारि फैनाय लोगो लोगोनो फरायनायनि थाखाय मोजां थासारि फैदों, आबाद मावनायनि थाखाय, रांखान्थि जौगानायनि थाखाय, समाज फोसाबनो थाखाय बयबो बे बिथिङाव मोजाङै गोसो होनानै खामानि मावलांबाय थागोन। आं बेखौनो बयनिसिमबो खावलायो। MP रंगरा नार्जारी डांगरिया बिटिआर सरकार आमी সকলো মিলি প্লাই প্রপোজাল দিছো যেতিয়াই মানে নাম ইফালে গেলেমফুঙৰ ফালে ডেভেলপ হ'ব, আমাৰ অঞ্চলত ৰাস্তাটো বহল হ'ব, ট্ৰেন আহিব আৰু এই অঞ্চলতো ভাল উন্নয়নটো কৰিব লাগিব। এই প্ৰস্তাৱটো আমিও ভাৰত চৰকাৰক দিছো আৰু যেতিয়া জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়াই জিকি যাব, দিল্লীত গৈ পেলাই প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ লগত কথা পাতি, গৃহমন্ত্ৰী অমিত শাহ ডাঙৰীয়াৰ লগত কথা পাতি, অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ লগত আমি কথা পাতি এই হাতীচাৰ অঞ্চলটো আমাৰ বহুত ডাঙৰ এটা টুৰিষ্ট স্পট হ'ব পাৰে। এই অঞ্চলত মাৰ্কেটটো ডেভেলপ কৰিব পাৰে। এই অঞ্চলত বিভিন্ন খেল ধেমালিৰ কাৰণে টুৰিষ্টসকলে আহি থাকিবলৈ হেণ্ডলুম চেণ্টাৰ, ইয়াত ভাল ভাল কিবা টুৰিজিম চেণ্টাৰবিলাক আমি ডেভেলপ কৰিব পাৰোঁ। কিন্তু আগৰ চৰকাৰৰ মানুহবিলাকে অকল গেলেমফুঙত কোনোবা মদ খাবলৈ গৈছিলে, তামচা ফূৰ্তি কৰিবলৈ গৈছিলে, এই অঞ্চলটো যে ডেভেলপ কৰিব লাগে এই কথাবিলাক কোনোদিন চিন্তা কৰা নাছিলে। এইকাৰণে আজি UPPLৰ সময়ত আমি UPPL বিজেপি চৰকাৰ লগ লাগি বিটিআৰ অঞ্চলত স্থায়ী শান্তি স্থাপন কৰাৰ আমি সক্ষম হলো। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नम्बराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नम्बराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव
गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।